आंबो नोंनि मिसेस रमानिकान्त जानो थिरांथा लाखाबाय फाग्ला। हा? नंगौ? औ। Love you so much, baby. स्वरang, आं दिनैसो जिउआव सोरबा लोगो मोननाय बायदि मोनदों। गोसोखौ मानोबा उदां उदां मोनदों। बिदि मानो बुंदों नों जेने? बिमा बिफा थासेयावबो आं सासे मावरिया बायदिसो। आइयाथ' जोबोर मोजां, नाथाय आफानि माखासे गाज्रि बिजनेसनि थाखायनो आं न'निफ्राय गोजानाव थायो। आफानि थाखायनो आंहा बे बुहुमाव सासेबो मोजां लोगो गैया होननानै बुंजायो। आं नोंखौ जिउनि लोगोरि सायख'बाय। नों आंखौ गारनानै दाथां स्वरang, नों आंखौ गारनानै दाथां। बिदि दाबुं नों फालि, बिदि दाबुं। नों आंखौ बबेबा गोजानाव दैखारनानै लानानै थां। आं आफानि गाज्रि बारहावानिफ्राय बेसेबा गोजानाव थानो लुबैबाय। बुं स्वरang, नों आंखौ लांगोन ना? मानो सिरि थागोन स्वरang? आं लांगोन दिनै, आं लांगोन। बे जोबथि खेबनि समाव खनसे हेफाजाब होबावदो आरो बेनिफ्राय नोंबो जायगाखौ सोलायदो। नों सोर आदा? नों मानो जोंनो सानफ्रोमबो फैसा होलांबाय थायो? आंखौ गावनिनो बिदा साननानै ला बाबु। आथिं हामनायनि उनाव नों हाजासे गोसो होनानै फराय आरो जिउआव सासे मोजां मानसि गिदिर जाहैयो। जागोन आदा, आंबो फरायसालियाव थांनो बेसेबा हांखुर। जागोन दे बाबु, आं थांथ'नोसै। दे। बोरै दं आइ? आं मोजाङैनो दङ आइ। नोंखौसो नायनो लुबैसोदों। गावनि फिसाखौनो गावनि सेराव मोना जालांबाय। दागाबसै आइ। आं आफानि गाज्रि खामानिखौ थाबदा होनोनो न'निफ्राय गोजानाव दङ। बियो थारैनो गावनि फिसाखौ अनोब्ला जौनि बेफारखौ बन्द खालामगोन। नोंसा नोम्फानि गोसो सिङाव अननाय होननाय बेसाद गैया। बियो सासे रायखससो। बियो नोंनि सेराव माब्लाबाबो खर' गंलायनाय मानसि नङा। समखौ नेनोसै आइ। देहाखौ जोथोन ला। आं फनखौ दोनथ'नोसै। निमाहा होदो आइ। आं दिनै नोंसोरनि बारगा खामानि मावनो ओंखारबाय। थ'दो खामानियाव थांसै। सरि स्वरang, आं दिनै थांनो हानाय नंला। नाथाय मानो? दिनै लिनानि बिमाया लिनाखौ लांनो फैगोन। आं बेखौ जायगासिम दोननानै फैनि। गाज्रि दा मोनसै स्वरang। थोद फाग्ला, माखौ गाज्रि मोननांगौ जाखो? दे थादो। स्वरang, बेस्ट अफ लाक। बे आफाखौनो गेसाव सानैखौ दिनै। बाजारौ एफा गिदिर गिदिर थफ्लाया मा लाबोदों नोंलाय? बै खनाथिं फै, फाग्ला सानो। नोंसोरनो माइब्रानि जौ रोसि लाबोदों आं। एसेबां खौरां लाथारो जोंखौ जारौ।
Ông. Rồi. Lưng 손 아파. Lại làm. 씨